आसाम आयनाफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावख'आव नुजाथिनायाव गाजा गोमजायै बरायदों धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा। दिनै आसाम आयनाफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि बर' कसारी अनसाय खुंथायनि गाहाय मावख'आव नुजाथिनायाव बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा आसाम आयनाफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावख'आव बरायो। बेवहायनो गिबियाव बिस्वजित दैमारिया नुजाथिनायाव बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि मावखुलियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो। बिथांजों लोगोसे आलासि महरै बाहागो लाफानाय सनवाल कसारी खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर सनवाल, BKWनि CM मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोनहाबो बिबार बावो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, BKWSनि मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारी, BKWनि गासै सोद्रोमा, गासै माहारियारि आफादफोर आरो रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। आंनि गुबै थांखिया जाहैबाय दिनै बेवहाय बिदि जेबो थांखि गैया। आंहा धेमाजियाव मोनसे प्रग्राम दं गाबोनहाय, आरो बे प्रग्रामाव आंखौ हांख्रायहरदों आरो बे हिसाबैनो आङो बेवहायबो भिजिट खालामनानै थांनायनि थाखाय खबर हरदों, जिहेतु आं धेमाजियाव फैदों नालाय। आरो बे हिसाबै बिथांमोना बेवहाय बेबायदि मोनसे एरेन्जमेन्टनि गेजेरजों बयखौबो लेंहरनानै दिनै माने लोगो मोनलायनाय खालामदों। गतिके जेबो थांखि गैया, मात्र बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावखुलियाव फैनानै बयजोंबो खेबसे लोगो मोनलायलांनाय दङ। आं सानो जे मोननैसो काउन्सिलनि माबाखौ लानानै गामिखौ लानानै दा एसे बाखि दंबावो, आरो बेखौ मानव गेदेर माने गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाव गेजेराव थानानै खेबसे फाइनाल खालामनो होनदों, आरो बेखौ 22 अक्ट'खालि लादोंमोन, दाख्लै आगस्ट'नि। नाथाय बिथाङा मोनसे एंगारहायै खारनाव बे प्रग्रामखौ पस्टपन खालामदों, आरो बे साननै सानथामनि उनावनो बिथाङा बेखौ फिक्स खालामफिनगोन। आरो बेवहाय जुदि गासैबो काउन्सिलनि बे जिथु इसुफोर दङ बेखौ ओइदिन माने फाइनाल जुदि जायोब्ला आं सानो माने थाबैनो बियो जागोन, आरो बे 2024 मायथाइनि गेजेरावनो बे जाजोबोब्ला बिसायख'थिखौ खुंनो हानाय जाहैगोन। नोंथाङा गोलाव बयबो गावबा गाव मोनसे साननो हानायनि मोन्थाय दङ, आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। बिथाङा हयतो बबेखौबा दिगखौ नायदों, आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयतो फोथाय खेबस' खालामनाय बायदि जादों, आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयतो बे खन्थाइखौ लिरदों। थ' जियानो जायाथों, गावबा गावनि जिथु मावनांगौ हाबा बेवहाय मानसिया जेब्लायबो मुखुब थानांगौ। बेखौ लानानै सोर मा बुंदों बेखौ जोङो बाराद्राय नायबाय थानो नाङा खामानि मावनायनि बेलायाव। आंहाबो ओंखायनो बे बेलायाव जेबो गैया, गाज्रि मोननायबो गैया, दुखु मोननायबो गैया। बे जाबाय साफा साफा मानसिनि सानस्रि। गतिके बिनि सानस्रियाव आं हयतो सानफ्रामबो गाज्रियैनो माने नुजाबाय थादों। ओंखायनो बिनि साननायाबा मा, बिनि लुबैनायाबा मा, हयतो दिनै आं जेखौ मावदों आं बेखौनो बुंदों जे बर' रावखौ आं दिनै आसाम बिधान सभायाव गायसनदों। हयतो बेखौ बिथाङा मानोबा मोजां मोनाखै। थिग बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय समाव आङो चिफ मिनिस्टार आरो माबाखौ आंनि पार्टिखौ नागारनानैब्लाबो बे समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नारसिननानै अर्डिनेन्स खालामहोदोंमोन, खारन सरकारा जोब्बायमोन, जे काउन्सिला जानाय नंलामोन, आरो बेखायनो गभर्नरनि दारै अर्डिनेन्स खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। हयतो बेखौ बिथाङा मोजां मोनाखै, मावजानो बादोंमोन। बेबायदि गोबां बर' गोरोबथानि उनाव बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि माखासे खामानि मावदों। हयतो बिथाङा बेखौ लुबैयामोन, आरो हयतो बिथाङा मोनसे आन्दोआव माबा मोनसे हास्थायनाय लुबैनाय दंमोन, सोरजोंबा थानानै सोरजोंबा मानानै। गतिके दुखुआव बेबायदि लिरनाया स्वाभाबिक, आरो बयनिबो दुखुआ एखे नङा, बयनिबो साननाया एखे नङा। आरो जोंबो साननो नाङा जे जों साननाय जों मावनायानो गासिबो बयनिबो थाखाय बाख्नायथाव मोजां मोनजाथाव होननानै जोंबो साननो नाङा, आरो आंबो बिदिनो साना आरोमा। बेबायदियाव बिदिनो जेब्लासिम
दैदेनगिरिफ्रा थायो अब्लासिम थागोन गाहायाव जेबो गैया आरो दा बेबायदि जेबो बाथ्रा फैयाखै गतिके राजखान्थि ओंखायनो मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रासो बेखौ थांखि लाहैगोन मोनसे समाव नाथाय आफादत दं आरो आं सानो दा बिथांमोना बुंबाय थादों मोननैबो जे बियो दं आरो इयुनावबो थागोन गतिके राजखान्थियानो गावबागाव हान्जा आरो बे हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखौ लानानै बिसोरो बुजा फरा जालायो आरो मारै मावलाङो बिनि सायाव माने डिपेन्ड जायो आरो बेराफारसेथिं आं आसलते बुंथिगिरि हिसाबै आंहा बेवहाय जेबो राव माने माबा थाया सांबिधानिक भाबै जोंनि संबिजितनि हिसाबै सासे स्पिकारा थोंजोङै मोनसे राजखान्थि हान्जायाव थाफानो मोना बेवहाय थानानै खोथा बुंनो मोना नाथाय आजिखालि जेरावबो मिडिया दं खारखोमानो हाया थांखोमानो हाया दा नै आं सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव फैदों दा नोंथांमोना बेयाव दं आंखौ सोंबाय नालाय दा आंबो बुंनांगौ जाबाय आरो माखासे खोथाया नाथाय आङो राजखान्थियारि जेबो भाव लानो हाया अदेबानि मोननै मोनथाम हान्जाफोरनि जिथु माने मा होनो गोरोबलायनानै खामानि मावनाय बे हान्जाया जेसेबांसिम लुबैगोन एसेबांसिम थालायबाय थागोन।